हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै जोंहा गवालपारानिफ्राय आलासि फैनो नागिरदों आरोना। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव जा एसे हायो बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ खालामनाय जाबाय। स' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि आंनि ब्लगखौ थ'दो बिदिब्ला। माने आङो दा अमा बेदरखौ सिगां संगासिनो आरोना। नायलांबाय थादो दे लोगोफोर। अमा बेदर गोरान, ओमफ्राय आंथ' हारसिं हास्लाबाना, ओमफ्रायो बिजावजालि बिखुनजो इसोरखौ आंजों हेल्प होनो लिंहरफादों आरोना। एफा बुरजा ओंख्रि संनांगौ हारसिं हास्लाबाना बेखायनो। ओमफ्राय न'आवनो दाउ खासि दंखायो नालाय, ओमफ्राय दाउ खासिखौ सिथारदों आरोना। बोसोरसे जाथ'वाखै आरोना, बैसाग फैबासो बोसोरसे जागोन। जा मेजेम जाखाबाय दानो, अयथासार मेजेम। आइजें ना मा होनो इबो ओंखारलायबायमोन आरोना गोलाव गोलावनो। नायलांबाय थादो बिदिब्ला। माथो मेनला खामफ्लाय नुवाखै बिसोर? जाहैबाय बिबु बे बेदर मोजां। रेजेकसो मा खालामनो? हा? बिगाव होदोब्रा, रेजेकआव होदो बिबु। बियो ना बेदर, बियो दाउ बेदर रेजेक, ओमफ्राय बे दाउ बेदर मोजां। स' लोगोफोर दा संनाय खावनायनि लाहार फाहार सोलिगासिनो आरोना। ओमफ्राय आलासिफोराबो सफैनानै दंसै। आब'मोनाबो संगासिनो आरोना। ओमफ्राय काप एरि रेडि लाखाजोब्बाय आङो, मेथाइ एरि सेसनो। ओमफ्रायो माने आलासिफोरा सफैना दं आरोना। दै एरि हैखांबाय, दा साहा हैनोसै। साहायाबो गोदौगासिनोखा नै। नायलांबाय थादो बिदिब्ला। बेबो दालि ओंख्रै, ओमफ्रायो बेयो लाब्रा, ओमफ्राय बेयो अमा एवनाय आरोना। जा मेजेम। लोगोफोर आलासिफ्रा बिसोरनो आरोना। जोंहानि बिहावनि बिब'नि फिसालाफोर गोजा आरोना। ओमफ्राय गासिबो फैजोबदों आरोना बिजि फिसा लानानै। ओमफ्राय दा आब'मोना गामि बेरायनो थांदों आरोना। साहा लोंखांनानै जौ एसे लोंगासिनो बिसोरो। बियो दाउ खासि आरोना, बियो मोनबाय। ओमफ्रायो बियो फान्थाव भाजा, बेबो मोनबाय। ओमफ्राय ना बेबो एवगासिनो आरोना। ओमफ्राय थरमुस लाबोनाय दंमोन, ओमफ्राय गोजाननिफ्राय फैबायना बिसोरो, बेखौनो हानानै होबाय आङो थान्दा मोननायनि। दा आब'मोनहाबो गामि बेरायखांनानै फैबाय। ओमफ्राय बिसोरनोबो एसे जौ लोंनो होबाय आरोना। गोबावजों फैनाय नालाय ओंखायनो ज' फैखाबाय आरो। बियो दाउ रेजेक एवनाय आरोना। ओमफ्राय बिसोरथ' दालि, लाब्रा, ओमफ्रायो बियो दाउ खासि, ओमफ्रायो अमा बेफोर सेस मोनजोबखाबाय आरोना। ओमफ्राय जागासिनो लोंगासिनो खालि दा ओंखामल' मोननांसिगौ आरो। दा ओंखामखौ जाखांबाय आरोना। सोरबा दाबो जागासिनो। थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।